दैमु फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां खारसनहैदो बैसागु गोदान मेथाइनि सेबखांनाया सोलिगासिनो दं। फैलाव बसुमतारी आरो सोमखोर बसुमतारीनि करिय'ग्राफ खालामनाय ओंखारनो गोनां खारसनहैदो बैसागु मेथाइखौ रोजाबदों सुनिता बसुमतारीया। बावैसो साननि उनावनो ओंखारनो गोनां बैसागु एलबामाव फाव खालामदों करिश्मा बर' आरो जिउखुंगुर बसुमतारीया। मख'जाथाव बाथ्रादि खारसनहैदो भिडिअ' एलबामनि सावगारिखौ सेबखांदों सार्जन मोसाहारिया। गुबुन फारसेथिं खारसनहैदो गोदान बैसागु भिडिअ' एलबामखौ फैलाव बसुमतारी इउटिउब चेनेलाव नुनो मोनगोन होनना फोरमायनायजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोन होनना मिजिं खालामदों। 이বার 너희들은 go. Go action! नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। Nine, 10.